बर' माहारियारि फरायसा आफादा एसटि होनाय सयथा जाथि जनगोष्ठीनो जों बनसु हिसाबै बर' माहारियारि फरायसा आफाद हिसाबै आरो बर' हारि हिसाबै जों खुनु एखौ एक्सेप्ट खालामनो हाया। गतिके बेखौ टटेलि रिजेक्ट खालामनांगौ आरो अपोज खालामनांगौ होननानै जोंनि मानगोनां भारतनि ट्राइबेल अफेयार्स मिनिस्टार मिस्टार जुएल अराम बिथांखौ जोङो बे मेम'रेन्डामनि गेजेरजों जों खावलायनाय जादों। बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै जों जोबोद मोनसे बर' हारिनि थाखाय सिन्था खालामनानै जों मोनसे जि बावैसो सिगां एबा दाबो जे आसामाव दुंहाव थासारि जादों, जे सयथा जाथि जनगोष्ठीनो जे ट्राइबेल होनायनि एबा सयथा जाथि जनगोष्ठीया ट्राइबेल बिनायनि मोनसे गोबां दावराव खालामनाय जि मोनसे परिस्थितिया जादों। दा बेनि सायाव जों नुनो मोनदों बे बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै जोंनि मानगोनां सेन्ट्रेल कमिटिनि गाहाय नेहाथारि नबज्योति स्वर्गियारि आरो बेजों लोगोसे वान अफ द सेक्रेटारि सानायक बसुमतारी बिथांमोनखौ जोङो दिनै रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै दिल्लीयावहाय जोंनि ट्राइबेल अफेयार्स मिनिस्टार जुएल अराम बिथांखौ लोगो हमनो दिनै दैथायहरनाय जादों। दिनै जोंनि दैदेनगिरि बिथांमोनहा बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै आरो बर' हारिनि जानानै दिनै बै सयथा जाथि जनगोष्ठीफोरनि जि सयथा एसटि बिनायखौ अपोज खालामनो थाखाय जों मोनसे मेम'रेन्डाम बिथांमोननि थ्रुयै बर' माहारियारि फरायसा आफादा दिनै मोनसे मेम'रेन्डाम गथायनाय जादों आरो बे मेम'रेन्डामखौ बिथांमोना 10टा आरो 10टा 11टानि गेजेराव जुएल अराम बिथांनो गथायदों दि आरो बेजों लोगोसे दिनै जोंहा बिल प्रदेश बिग्रा दिनै एमपि राजकुमार राव बिथांमोनजों एकाम्पानि खालामदों आरो जुएल अराम बिथांजों जोंनि नैबे बिराद गिदिरथार बर' हारिनि जि दाबि जे ट्राइबेल जाय बिथांमोना बिदों सयथा जनजाति बिथांमोनहा बेखौ अपोज खालामनाय बे मेम'रेन्डामखौ साक्सेसफुलि बिथांमोननो दिनै होनो हाबाय आरो बेयावहाय जोंनि बर' माहारि फरायसाफोरा जोबोद गोजोननाय बिथांमोन दैदेनगिरि बिथांमोननो जों बावहरनाय थाबाय। आरो बेजों लोगोसे जोङो मेम'रेन्डामनि गेजेरजों जोङो क्लियारलि जों दिनै फोरमायदों दि जोंनि ट्राइबेल अफेयार्स मिनिस्टार भारत सरकारनि जुएल अराम बिथांनो दि जोंहा दिनै बर'फ्रा एबा बर'फोरजों लोगोसे गोबां थागिबि ट्राइबेल सुबुं जाय बिथांमोना आसामाव दङ, बिथांमोना दासिमबो जौगानायनि सुबिदा मोनाखै। गोबाव सम आसाम सरकारजों दिनै बिथांमोना गादब जादों आरो बिनि गेजेराव दिनै भारतनि संबिधान बादि सयथा जाथि जनगोष्ठी बिथांमोना खुनु एसटि मोननायनि क्राइटेरिया गैया आरो बेखौ बिथांमोना जर जबस्थि जोंनि ट्राइबेलफोरखौ दिनै नेवसिनानै बिथांमोनखौ दिनै सनमान होआलासिनो दे बिथांमोना ट्राइबेल जानो नागिरनाय बियो भारतनि संबिधान बादि दिनै खुनु मोनसे गनायथाव नङा होननानै बिथांखौ जों खावलायनाय जादों। आरो बिनि गेजेरजों खुनु बर' माहारियारि फरायसा आफादा एसटि होनाय सयथा जाथि जनगोष्ठीनो खुनु जों बनसु हिसाबै बर' माहारियारि फरायसा आफाद हिसाबै आरो बर' हारि हिसाबै जों खुनु एखौ एक्सेप्ट खालामनो हाया। गतिके बेखौ टटेलि रिजेक्ट खालामनांगौ आरो अपोज खालामनांगौ होननानै जोंनि मानगोनां भारतनि ट्राइबेल अफेयार्स मिनिस्टार मिस्टार जुएल अराम बिथांखौ जोङो बे मेम'रेन्डामनि गेजेरजों जों खावलायनाय जादों।